बिमा बिफानि बुजायनायखौ बाद हो आंनि खोथा मानि मा साइरिखौ लिरदो होननानै बिदि लिरथारसै नामा नोङो सोरनिबा बिमा बिफा जाहैसै नामा नोङो ओइ मानसियालाय इबो गियानो नामालाय बिमा बिफानि बाथ्राखौनो मानिनांला नामा गावनि बाथ्रा मानिनांसिगोन आरो जेनेबा ओइ बेफोरबायसाखौ मोनफ्लाबायबा ओरैबायसा मोनगोन ना पुरा मोनखागोन नोङो होद गेनिफ्रायबो डाबल गेसिन नोङो हेल' माय टु फेमिलि वेलकाम बेक टु निउ भिडिअ गाइस दायोथ' नोंसोर बेखौ नुखाबाय जानांगौ माने बियो ओरैबायसा बुंदों माने बिनि माने गावनि बाथ्राखौ मानिना सोलिनांगौ बिमा बिफानि बाथ्राखौ मानिना एसे सोलिनांला आरोना ओरैबायसा माने इफोरनि मानसिफोरखौ माने बे दुनियावनो दोनालासिनो बेलेग दुनियावसो दोनहरनांगौ मिथियोना ओरैबायसा रागा जोंदों माने गासिबो रागा जोंखाय माने इल'सो गावल'सो मानियो जानांगौ माने जोंथ' मानियोना गोबांथ' मानियोना बिखौ ओरैबायसा रागा जोंनांगौ आरो बिदि मानसिखौ माने बिराद रागा जोंखायो आं नोंसोरबो गासिबो रागा जोंनो जानांगौ आरो बेफोरबायदि सेंग्रायानो जों सेंग्राफोरनि नामखौबो बरनाम खालामनानै गारखानोसो गारगोन आरोना सानसेबाबो आरो फल'वार्स दङ होननानै एसेबां भिउवार्स दङ होननानै एसेबां इदि आंगा मांगा साइरिखौ लिरना हाब्रा माने मानोथो लिरनो गोनां जाखो जेनेबा माने जों सेंग्राफोराबो नोंसोरनि थाखायनो बिराद बरनाम जालाङोथ' बेनिखायनो जों इफोरदिखौ माने एसेबो नायनो सुखुवा मिथिद' आंगा मांगा ओरैनो खुगा दङ साइरि लिरदो होननानै ओरै बुङो थोद लोदो थ' बिदिबा बि गेखौथ' नों जावखांखाबायानो आरोबाव सासे गे दंबावो गार्ल्स गे दङ आरोना आब' जागोन बेखौ माने बि गेखौबो जावनानैसो गारनांगोन दिनैबा हले हाय सिख्लाफोर हाय जोंहाबो हिनजावदों हिनजाव सिख्लादों सिख्ला गोसोथोलायनो मालाय इसां हौवाजों हौवा इसिबां गोसोलायदों बांख्रबलायनानै मालाय इसां फुदुंलायदों हौवाजों हौवानो इसां गोसोलायदों जोंहाबो हिनजावदों हिनजाव फुदुंलायनोसै लाखानोसै बांख्रबलायनोसै रिलेसनशिपआव थानोसै जा मोजां मोजां गोदै गोदै रायलायगोन जोंहाबो बुहुमा बेलथायबाय दानिया हिनजावदों हिनजावसो गोसोथोलायनांगौ हौवाजों हौवासो गोसोथोलायनांगौ हाबा जालायनांगौ आरो हौवा हिनजाव गोसोथोलायला दानिया हिनजावदों हिनजाव हौवाजों हौवासो फै जोंहाबो नोंखौथ' जों गासैबो गे होननानै मिथिखायो आरो गेफोरासो बेफोरदि हिनजावजों हिनजाव हौवाजों हौवा गोसोथोलायोना बेनिखायनो नोंथ' गे अलरेडि गे खा होननानै मिथिखायो बेनिखायनो नोंसोर गे होननानै मिथिखानानैबो आरो नोंसो गे जानांगौ आरो बेलेग गेखौथ' नों मोनफिननाय नङाना बिदि मोनगोन नामा नोङो मोना बेबायदि माब्लाबा मोना गेयासो मोनखागोन बेफोरदिखौ गेदोबा नों अबेबा ट्रेनफोराव थांनानै ट्रेनफोराव थांबाथाय मोनहैगोन दे बिराद नों बायसा गे मोनगोन दे बिराद आंगा मांगा नांथाखौनो थै गे साला आरो केमेरामेन बिनि गेनि केमेरामेनाबो साबि मालाबा सिङावसो दोनजागोन नोंबो एसे सामलायनो थाखाबानो जाबाय आरो मा जाबावनो गोनां जाखो बेखिनियानो आरो दिनै भिडिअ आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ एसे मोजां मोनो जानांगौ मोजां मोनदोंबा थरिया दासिमहालासे लाइक खालामाखै भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलेगखौ अल सेलेक्ट खालामना लाबा जाबाय इसमें मेरा क्या जाता बिदिबा लोगो मोनगोन आरोबाव मोनसे नेक्स्ट भिडिअ'थ' अपि जानो थांगोन माने बटि डेन्जारसिन जानो थांगोन आरोना बियो एसे मोजाङानो जायाखैयानो जा जियानो जायाखैनो जा होमब्लाबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय माने नेक्स्ट भिडिअखौ बानायनो थाखाय एसे मटिभेसन बानायलायदे अब्लासो बानायनायनि चान्स मोनगोन ना माने भिडिअखौ फानिल' बानायनो सानबाबो फानिल' जायाना बेफोरबायसा गेखौ टाइम लोगो मोनदेरनाय ना बेनिखायनो बेफोर गेखौ जावग्रोनो गोनां जायो नेक्स्ट भिडिअ'थ' फानिबो जानानै आरो बेफोरबायसा गे मोनबाथाय बेफोरबायसा गेखौनो जावग्रोनांगोन ना बिदिबा गुड बाय